मोनहांबाय दा जाजासिगोन मालाय मा सायदों नानिमोन मालाय दुनिया बिलाइ मा खालामनो नागिरदों मा खालामनो नागिरदों माजों जायो जोंहा दिनै फाइनालि नै बेमा बुस्थुलै गोजा गोजा नै सिनायदों निस्सय नोंथांमोनहा नायदो नायदों लागायगोन अमा बेदर सावनो नागिरदों बिथांमोनहा स' गाइस नायलांदो नै जोंना मास्टारा स्टार्ट खालामबाय जिरायबाय सावनोसै सुला रेडि खालामबाय सुलायाबो जोंहांबाय अखा फ्रि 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 हादों ओंखायनो अमा बेदर सावजानो नागिरदों लुबैनाङा मालाबाफोर लुबैदोंबा कमेन्टआव खोन्थाहर एसे लोगो जानानै फैनानै जाफैनो हागोनाय बायदि जोबोद जा सुनानै फेस खालामनो मिक्सआव बरिया उनाव नागिरबाय थादो अमाखौनो जादों अमा बिदि खालामगासिनो नै बरिया टेस्टि गाइस वान्डारफुल जोंनिया बिदिसो अखा हाबाथाय बेबायदि साडेनलि गोसोखांखायो जों नै बरिया दंबावसो नै गोलावसो नुबाय र' ओमफ्राय थांखो हा गोथाव हाया लुबैबाय ना मेहेर फंबाय फंबाय मेहेरनिसो एक्टिं देखायनायसो इन्टारटेनमेन्ट आसामाव रोङा इदि है रोङा संनो रोङा जि बखासो जाना लानाया भिडिअ हगारगासिनो माथो सिला जायो बायदि जाथों थाबथा होनायल' नों जानो रोङाखै नामा आं फोरोंनि नै इखौ फोरोंलाय इखौसो रोङाखै आं फोरोंलाय देलाय जों ओरैबायदि बखिखायो माबा गैला ना मा होनो गप्र' गप्र'जोंसो रोङो बियो मबाइलाव रोंला टेस्टी इज मस्ती मस्ती इज टेस्टी बयसखौ लिंहरलाय भइस रेकर्ड जायखौ बि भइस बायदि होनोहाय एसे एजा बांद्राय बायदि बैसो दासो उन्दैना जानो नङा देलाय देलाय हेलो गाइस हासिबाय अभी हम मीट खा रहे हैं हासिबाय अभी तो खाली हो गए हासिबाय ब्रा सुहार का पच्चा ही हेलो गाइस हम लोग मीट खा रहे हैं खत्म हो गया है राव गारदो Terus kasih. Ada ya? Itu kan dia turun bang. दंबावोसो हनै इयावहाय आं दंसैब्रा बेयाव बेबायदि मोननै जाखाबाय आरो मोनसे लाबावबाय नै आरो मोनसे दंबावो गाइस मोनथाम जाजेनखाबाय जाग्रायानो गोसोआव गैबावा
मोनथाम जाबाय मोनब्रै जानोसो लुबैनाङालै मालाबानि समाव बाहायगौ दंब्ला मोनजागोन गाय मोदुम थान जाजोबो साफानो बिदुङा लाना बै जाग्रायानो गोसोयै थाइजौ बारि लाना फरायखांबाय जानो फैनो जै जानो लुबैदोंबाथाय बेदर लाना फै गोबिन्दा बुंदो ससेखौ सावनायाव आं दं होनदोब्रा सावग्राया आं दङ बेवहाय Không sầu lắm đó. सावाला माखौथो जादोंलै सावनानैसो ना जादों दा ओमफ्राय माथो ओरैबायदि दा आंनि बेदरजों लांबोना थावबो नै माबो माने गावसोर रायखस बायदि सोजोबोना बयनिफ्रायबो आंनि लास जाखायो बेदर जानाया गावसोरलाय गब रायखस बायदिबानो थांखायो Không vậy đi. ओमफ्राय खावजायो हास्लाबाय आरो लानानै खानो Mình nói mà muốn hàng không có giống chân ta. जाथ'बाय गाइस दे मोजां मोनदोंब्ला भिडिअफ्राखौ लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामनानै हो Không ra lấy không? Giá. Ôi chắc बर'जों बर' đi. Đừng ăn thôi. गावजों गाव साबसक्राइब खालामलायब्लाल'सो गावजों गाव सापर्ट मोनलायो Ai da. ओइ मोनाबाय गाइस दोनथ'नायसै बेदरनाबो आरो मोनबावाखै नै दंबाव नै जाथ'बायलै गोलाव जाखाबाय इयो